आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ दा आरो आंबो दा मोजाङैनो दङ। लोगोफोर जोङो दा थांगासिनो दङ जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थेलामारा आनसलिकनि बरिगामि गामियाव जानो गोनां 2024 मायथाइनि 4, 5, 6, 7 तारिखआव जानो गोनां दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 13 बोसोरारि जथुम्मानि थाखाय दिनै लाइ खुन्था गायसननाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो जों दा थांगासिनो दं। नोंथांमोनखौ जेसेबां हायो देखायलांनो नाजागोन आरो नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामो। नै लोगोफोर जोङो दा सफैबाय जानो गोनां जायगायाव। बिथां मुंख्लं, बिथां मनिराम रतन लेरेला कसारी गोसोखां फोथाराव जोङो दा सफैबाय लोगोफोर। बे खुन्था गायसननाय हाबाफारियाव बिथां केबिनेट मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङाबो फैनानै हाबाफारियावहा बाहागो लाफैदों। लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन। जासिहरग्रोदों दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जथुम्माखौ सनितपुर जिल्लानि थेलामारानि बियाबनि सिङाव थानाय बे गोसोखां मुंख्लं फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थामथिम खालामनाय जादों आरो बेनिनो गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननो थाखाय सानसेनि हाबाफारि लानाय जादों आरो बेवहायनो दुलाराय बाथौ गौथुमनि मानगिरि आफादगिरि आरो लोगोसे लोगो आफादगिरि आरो लोगोसे माइनाव लाइमोन गाहाय हाबाफारि हिसाबै गाहाय खुन्थिया गायनाय बे गाहाय खुन्थिया गायनाय हाबाफारिखौ जोङो मावगासिनो दङ। होंगो दोंगो दा खालाम रायजोफोर, होंगो दोंगो दा खालाम लासै लासै। गाहाय खुन्थिया गायनायनि बे दुलाराय बाथौनि गाहाय खुन्थिया गायनायनि बाथौ धोरोमनि गोसारनायनि बाथौ धोरोमनि गेलेनायनि नै जोंहा खुन्था गायसननाय हाबाफारिया जानानै थांबाय, गायसनखांबाय बिथां गायखांबाय। दिनै खुन्था गायनाय हाबाफारिया जाखांबाय। नै गायखांबाय जोंहा खुन्था गायसनखांबाय लोगोफोर। गासैनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनाय थाबाय। दिनैनि 13 बोसोरारि जथुम्मा खुंनो लानायनि बे सानब्रैनि बे हाबाफारिनि आरो लोगोसे रायदाव आफादनि बिबानगिरि नोंथांमोन बे गौमा आर'जआव 50,000 गौमा आर'जआव बाहागो लागोना रोखा जाबाय। बिथाङा फैनायनि बाथ्रा होबाय आरो बेनिखायनो जोंनि आखायाव बारा गोलाव सम गैया। बेनिखायनो सनितपुर जिल्ला जों लोगोसे जोंनि बाथौआरि सिबियारि रायजो राजाफोरनि हेफाजाबजों बे सानब्रैनि हाबाफारिखौ जाफुंसार खालामनांगौ आरो जोंनि थांखि आरो नोजोरखौ नाहरनानै दिनैनि बे लाइ खुन्थिया गायनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन आरो बे फैबाय थानाय बोसोरसालिया जथुम्माजों भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लाबोनो हानाया जोंनि गौथुमनि थाखाय, जोंनि बाथौ सिबियारिफोरनि थाखाय, जोंनि आसामनि थाखाय, सनितपुर जिल्लानि थाखाय जों गमामायैनो गोग्गाथावना बाथ्रा आरो बे नोजोर आरो थांखिखौ नाहरनानै
जों बयबो खामानि मावनांगोन हेफाजाब होनांगोन आरो दिनैनि बे गाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिनि जा जोंनि सावरायनां बे हाबाफारिखौ लादोंमोन आरो दिनै थांखि बायदि बेखिनियानो आरो आफादगिरिनिसिम होफिननाय जाबाय से सन्देह जाबाय এতিয়া আমি আমাৰ কাৰ্যসূচী মতে এই সভাখন চলাই নিয়াৰ কাৰণে মই আগবাঢ়িছোঁ এতিয়া আপোনালোকে আজিৰ এই সভাৰ মুকলি সভাৰ উদ্দেশ্য শুনিলে আজি আমাৰ আহিব ধৰা 2024 চনৰ 4, 5, 6, 7 এই 4 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে যে 13তম তৃতীয় বাৰ্ষিকী আমাৰ যে সন্মিলন দুলাৰায় বাথৌ গৌতমৰ এই শোণিতপুৰ জিলাৰ এই ঠেলামাৰাৰ এই মুকলি পথাৰত অনুষ্ঠিত হ'ব তাৰে আমাৰ লাইখুটা दा बिथां अशोक सिंगाल बिथाङा दा फंनैसो बुंगोन नोंथांमोना नायलांनो हागोन खुलुमबाय जय बाथौ बोराय जय बाथौ बोराय আজি শোণিতপুৰ জিলাৰ এই অঞ্চলত তেৰনং বাথৌ মহাসভাৰ মহা অধিৱেশন আহা 4, 5, 6 আৰু 7 জানুৱাৰী তাৰিখে ইয়াত আয়োজিত হ'ব আজিৰ এই লাই খুঁটা পুতা অনুষ্ঠানত উপস্থিত বাথৌ মহাসভাৰ সভাপতি খগেন ৰামচিয়াৰী ডাঙৰীয়া সাধাৰণ সম্পাদক গণেশ দৈমাৰী ডাঙৰীয়া ইয়াত উপস্থিত বৰচলা সমষ্টিৰ সন্মানীয় বিধায়ক মোৰ ভাতৃপ্ৰীতিম গণেশ লিম্বু ডাঙৰীয়া ৱৰ্কিং প্ৰেচিডেণ্ট কাৰ্যকাৰী সভাপতি ৰিচেপশ্যন কমিটি লীলাধৰ বড়ো ডাঙৰীয়া সাধাৰণ সম্পাদক ৰিচেপশ্যন কমিটি ললিত বড়ো ডাঙৰীয়া মইনা আফাদৰ সভানেত্ৰী চাঞ্চুলী বড়ো ডাঙৰীয়ানী আৰু ইয়াত উপস্থিত শ্ৰদ্ধাভাজন ৰাইজ আই মাতৃসকল আজি এক পবিত্ৰ দিন যে বহুত দিনৰ পিছত শোণিতপুৰ জিলাই সদ অসম বাথৌ মহাসভাৰ অধিৱেশন আমি ইয়াত পাতিবলৈ সুযোগ পাইছোঁ এক গৰিমাময় গৌৰৱময় অনুষ্ঠান আমাৰ ইয়াত হ'ব লাগে আৰু আমাৰ RC কমিটিয়ে দায়িত্ব লৈছে যে এই আয়োজনৰ গৰিমা ৰাখি এক ভাল আয়োজন কৰাৰ কাৰণে আমি নিজকে প্ৰস্তুত কৰি আছোঁ আৰু তাৰ বাবে মই ৰাইজৰ সহায় আৰু সহযোগ কামনা কৰিছোঁ আজি লাইখুঁটা স্থাপন হ'ল সৃষ্টিৰ লগতে বাথৌ পূজাও মানুহে পালে মানুহে যেতিয়া বুজা হ'ল মানুহে যেতিয়া জনা হ'ল মানুহে যেতিয়া প্ৰকৃতিৰ লগত সম্পৰ্কত আহিলে মানুহে সিজু গছক পূজা কৰা আৰম্ভ কৰিলে বাথৌ পূজা কোনো বেলেগ পূজা নহয় হিন্দু পৰম্পৰাত পঞ্চতত্ত্ব যেটো আমি কওঁ 5টা তত্ত্ব মিলি গোটেই সৃষ্টিৰ নিৰ্মাণ হৈছে আৰু এই 5টা তত্ত্ব মিলিয়ে মানুহৰ নিৰ্মাণ হৈছে মানুহৰ দেহা যেটো বনে এই পঞ্চতত্ত্বৰে বনে বেদতো ইয়াৰ ব্যাখ্যা আছে
পুৰাণতো ব্যাখ্যা আছে, উপনিষদতো ব্যাখ্যা আছে, কিন্তু গৌৰৱ কৰিব লগা কথা যে বেদৰ আৰম্ভণিৰ পৰাই আমাৰ বড়ো ভাইসকলে বাথৌ পূজা কৰি আহিছে। তাৰ অৰ্থটো হ'ল যে যেতিয়া মানুহে জ্ঞান আৰু বিজ্ঞানৰ লগত সম্পৰ্ক হোৱা নাছিলে, যেতিয়া পশ্চিমৰ মানুহে জংগলত থাকিছিল, গাছ আৰু গছপাত আৰু গছৰ ছালেৰে নিজৰ দেহা ঢকিছিল, তেতিয়া বড়ো সম্প্ৰদায়ৰ মানুহে বাথৌ পূজা কৰিছিল। তাৰ প্ৰমাণ আজিও আছে।